राज्यसभानि एमपि बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा BPF खौ गारनानै बिथाङा BJP आव हाबबाय नाथाय बिथाङा BJP आव मा जाहोननि थाखाय हाबदों बिथां बिस्वजित दैमारी बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ जोङो बर' खौरांनि गेजेरजों जोङो मिथिनानै लानि गोबाव सम BPF आव थानानै एमपि जादोंमोन नाथाय नोंथाङा BPF खौ अकस्मात गारनानै माबोरै BJP आव थांदों मा जाहोननि थाखाय थांदों होनना फोरमायगोन अकस्मात नङा आं आगोलनिफ्रायनो BPF हान्जायाव थानानै BPF हान्जाया जेब्ला BTC खौ सलायबाय थायो अब्ला BTC नि सरकारा माने जेफोर आसनिफोर लायो बे आसनिफ्रा रायजोनि थाखाय उपयुक्त नङा आरो जों गोदान मोनसे लाइनजों सिन्था खालामनांगौ बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ आङो बुंबोबाय थादोंमोन जोंनि पार्टिनि मिटिंफ्रावबो आं बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन जे बारा गोबाव बिदि थांबाय थायोबा रायजो राजाया जोंखौ मोजां मोननाय नङा नाथाय बेफोर खोथाफोरखौ मानिबोआखैमोन फैयै फैयै दाख्लै जेब्ला माने बिटिआर सुक्तिखौ अपोज खालामबाय आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामहोआ होननानै बुंबाय आरो BTC नि बायरायाव थानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जेला होबथाबाय आसाम गभर्नमेन्टखौ जे बिलखौ लाबोनो नाङा होननानै लाबोनो मोना होननानै आं अब्ला बिनिफ्राय सानबाय जे BPF हान्जायाव जुदि सोरनिबा खामानि दामानिखौ होबथानायनिसो खामानि दङब्ला बेवहाय आंनि मा खामानि दंबावो गतिके आंनि थांखिया जाहैबाय रायजोनि खामानि जानांगौ रायजोनि खामानि मावनांगौ बेखायनो आं दिनै BPF हान्जानिफ्राय आङो ओंखारबोबाय जेराव रायजो राजानि थाखाय खुनु मोनसे माने परिकल्पना गैया पलिसि गैया बेवहाय आंहा जेबो खामानि गैया आरो जोंनि खोथाखौ जेराव मानिया अब्लाथ' जेबो मुलाम्फा गैया बे हिसाबैनो आं ओंखारबोबाय आरो दा BJP आव आङो जइन जाबाय BJP नि दैदेनगिरिफोरनि माने खावलायनाय बायदियै आरो बिथांमोनजों थानानै आङो दिनै बेसेबां हायो आंनि राजनितिक जिबनाव रायजो राजाखौ सिबिलांनो नाजादों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दाबो BPF आवनो दङ होननानै नोंथांखौ फोरमायदों आंथ' रिजेन्टबो होबाय बे जेखि साननानै लाया आं आरो BJP आव जइनबो जाबाय आं MP निफ्रायबो रिजेन्ट होबाय बेबो एक्सेप्ट जाबाय आं दा BPF नि बिबानावबो गैला सोद्रोमायावबो गैला आरो आङो MP हिसाबैबो गैला दा आं BJP हिसाबै दाख्लै जइन जाबाय आरो BJP हिसाबै दा खामानि मावगासिनो दं गतिके बिथांमोना जेखि बुङा बेजों आंहा जेबो सोमोन्दो गैया खिन्थु दिनैनि दिनाव आङो BJP नोंथांमोना बेसेबांसो आखल मोनगोन BJP जों सानो दा जेबायदि जेरावबो जों थांनानै नुदों आरो जों जेफोरबायदि रायलायनानै फिडबेकखौ मोनगासिनो दङ दासिमाव जोङो BJP हान्जाया एबसलिउट मेजरिटी मोनगोन माने 21 थाखौथ' मोनखागोन खिन्थु आं सानो 5 तारिखनि गेजेराव बाखि जोंहा टटेल 27 ता दं माने BJP हा माने 26 ता आरो सासे इन्डिपेन्डेन्ट जइन जादों 27 ता एबा 27 सीटावनो BJP आ देरहानो हागौ मानो होननानै बुङोब्ला BJP आ दाख्लैनिफ्रायसो BTC खौ सालायनो होननानै फोसावदों आरो बे हिसाबै BTC नि रायजो राजानि जेफोर अभाब अभियोग दं बेफोरखौ BJP आ मावफुंगोन होननानै खोथा होदों गतिके बेखौ लानानै नुनो मोनदों गासै BTC नि रायजो राजाया BJP नि बे बिबान लानो ओंखारनायखौ मोजां मोनदों आरो दा बयबो ओंखारबोगासिनो दङ हाग्रामा महिलारिनि अबस्थायाव मा जागोन होनना फोरमायदों दा बिनि अबस्थायाथ' एबार जोब्बाय बे जेबो माने बाथ्रा गैया BPF नि सरकार फैया BPF आ माने खैथा देरहागोन बेखौबो दा देरहानायखौनो नोङो माने साननो हाया गतिके बे जाबाय कर्मफल जों जिहेतु BPF हिसाबै बे समाव जेबो मोजां रायजो राजानि माने खामानियाव फैनाय जेबो आसनि लाबोनो हायाखै दिनै 1000 crore लास्ट पेकेज मोनदोंमोन लास्ट बे माने 5 इयार्सआव बे 1000 crore रायजोफोरनो नांगौ माने खुनु आसनि लानो हायाखै आरो बिनि सोलाय थिखादारफोरनो 5 कोटी 10 कोटी 30 कोटीनि माने स्किमफोरखौ रान लाबोनानै होनाय जादों गतिके 5 बोसोर रायजोनि खामानि जायाखसै आरो बेनिखाय रायजोफ्रा दिनै खुद्रिबाय दा रायजोआ खुद्रिबाथ' रायजो भट होबासो नों जागोन दा रायजोआनो भट होलाब्ला नों बोरैहाय हाग्रामाया देरहादों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बिस्वजित दैमारिया BJP आव थांनायाव जेबो खहा जायाखै होननानै मा फोरमायगोन बे बिथांनि खोथा खहा जादों जायाखैया खिन्थु आंनि बाथ्राया जाहैबाय आं दिनै BJP आव फैनायनि उनाव सापज BJP खौ देरहाहोनो थाखाय रायजोफोरखौ आं खावलायदों मानो खावलायदों मानो बिदि जानांगौ बेफोर बाथ्राफोरखौ आं दिनै बुजायनानै बुंगासिनो दं गतिके बिथांमोना जेरै सानो बे बिथांमोननि खोथा बावैसो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों नांगोलजों खामानि जाला नाथाय ट्रेक्टरजोंसो जायो होननानै नाथाय बेखौ मा जाहोन नङा बेखौ ओरैनो मोनसे राजनिति मिथिङाव जिहेतु सिम्बला नांगोल नालाय ओंखायनो ओरैहाय ट्रेक्टर आधुनिक जुग फैबाय नालाय दा बेखौ लानानै बिथाङा माने बे बाथ्राखौ ओरैनो मोनसे माबाजों बुंलांदों आरो बाथ्रानि माने